खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै आंनि हासबेन्ड आरो आंनि एसे न'खौ साफा खालामनो नागिरदों ओमफ्राय नायलांबाय थादों बिराद हाग्रा जादों आरोना अखा हानायजों हाग्राया रोदोमखांफिनबाय साननै सानथामल'सो जादोंमोन हानायानो ओमफ्राय दिनै हानायखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै आरो माया बायखो ए खाथियाव लांनाङा बिथिंजाय मैथा गोखै ओमफ्राय मैथा गोखा गायदों एसे ओमफ्राय बेखिनियानो जोंनि थाखाय थोजोबो माने मा आग्लायोसो आरो ओमफ्राय बैहाय जोगोनार होदों ओमफ्राय खुमब्राबो दङ Kanlah, kelembek. Ni apa? Yang dia ni ada sandung gigi kaisa. गोथां जाजोब्बाय ने हाग्राया दंबावो बोथिं खालामनोसै हो आरो दंबावो बोथिंनिखौ सेस नोंना गस्ला लंपेन्ट गोथां जाबाय बे जाहैबाय सिजिजियाम बेना बिलाइया गोजा जायो आरोना ओमफ्राय एसे राबाथाय नै गोथां जालाङो आरो बे बिफाङा ओमफ्राय एसे देरबाथाय बिराद समायना जायो बे बिफाङा नै गोजा बिलाइया नै बिदि ओंखायलाय बिलाइ गोरलै समाव माने बिदि कालारनि जायो आरो ओमफ्राय देरबाथाय गोथां जाबाय बेखौ बांद्राय गोबाव जायाखै गायनाया 5 घन्टासो जाबाय नोंदां ओमफ्राय बे जायो एरेका पाम गय बिफां बायदि बिराद मोजां जायो आरो टाबाव गायदोंमोन जों ओमफ्राय टाबनिफ्राय लाबोनानै जों हायाव गायबाय हायाव गायनायाव साबसिन जादों बेहाय जा ग्रिन नै गोरान बिलाइ ओंखारदों बेखायलाय नैबे गोदान ओंखारनाय बियो हायाव गायबा मोजां जाखायो हायाव गायब्ला मोजां जायो आरो टाबावबो मोजां जायो खिन्थु हायाव बेफोरलाय माबासो ओमफ्राय बियो लेमन साइट्रासनिनो मोनसे थायोना मेरला लेमन साइट्रास आलदा फेमिलि आरो ना बे लेमन साइट्रास फेमिलिनि ओमफ्राय बेहायबो बेखौनो गायदों बेहायबो एरेका प्लामानो दङ पाम एरेका पाम बेलाय मा बेखौ नामखौ मिथिला बेखौ बाबायासो गायदोंमोन बेजों बै फांसेजों एखे आरोना ओमफ्राय बेखौबो मिथिला मा बिफांथाय ओमफ्राय नैबे बिलाथि बैग्रि माला जानो मोनगोनथाय गिदिर जागोन आरो बे ओमफ्राय जोङो बैहाय बकुल बिफां फांसे गायदों ओमफ्राय बेखिनिफ्रायबो नायनासै मा फिसिनाया जों बकुल बिफां गायदों बोरमा जादोंमोन बे बकुल बिफां आरो आङो बिथिंजायबो आङो मेरला बिबार बिफां गायदों माखासे बिबार बारै बिदि बिफां आरोना बेयो स्पाइडार प्लान्ट बिनि नामखौ बावगारबाय किन्तु बियो एसे फान्थाव कालार नि बारो आरो बिबारा बेखौथ' मिन्थिखायो बेयो एल'भेरा
बेयो जाहैबाय जेट प्लेन बेयो जाहैबाय बगेनभिलिया बारथ'वाखैनो बे एरेका पाम जाहैबाय राबार प्लान्ट बेहाय बिजौखौ आङो दाननानै होदोंमोन ओंखायनो बेहाय दा गोदान गोदान बिलाइ रोदोमबाय मोजां मोनथारो आंहा बेखौ बेबो बगेनभिलिया बेयो लाकी बेम्बो बेबो लाकी बेम्बो ओमफ्राय बेफोरथ' गासिबो स्पाइडार प्लेन गोजा जाहैबाय बेयो जाहैबाय जिजी प्लेन्ट बेखौबो बिराद मोजां मोनो आङो बिलाइ गोजा ओमफ्राय बेनि नामखौ मिन्थिया आङो आलदानि न'निफ्राय लाबोनानै गायदोंमोन ओमफ्राय बेयो बनसाइ ओमफ्राय नै आरोबाव बेयावहाय दंबावो एल'भेरा ओमफ्राय नै आंनि फेभरेट फ्लावार रज दङ बारगोन बेफोरबो ओमफ्राय नै बेखौ आङो जागायदोंमोन दालाय दाननानैहाय फिसा बिदि दाननानैहाय जागायदोंमोन आरो बे देरबाय बे जाहैबाय जिजी बेबो लेमन साइप्रास फेमिलिनि बे फांसेखौ बिराद मोजां मोनो जोङो हासबेन्डबो आंबो बिराद समायना जायो आरो बियो हायाव गायनाय लोगो लोगो बिराद देरथारदों बियो नै अखा हासिगोनलाय बोथोरा खोमसि जाहांबाय गोथाव जानांगोन आंथ' संनो रोङानो बिराद बारगासिनो नै अखा हाखांनायनि उनावहाय दाबो एसे थाइफिरगासिनो आरो नै मैया हाग्राखौ सनदोंमोन नालाय मैया जुदि सननानै लायामोनबा दिनैथ' प्रब्लेमानो जागौमोन माने अखा हादों नालाय अखा हाबाथ' हाजायाना ओंखायनो ओमफ्राय आं दायो नै मैथाखौ खानो नागिरदों मैथा दाइनैसो खानोसै अखाया फ्रि थाइफ्रिगासिनो नालाय ओंखायनो साथाबो हमनो गोनां जाबाय मैथाखौ दानो खानानै लाखानोसै अखा हायै समावनो माने थाइफ्रिदों थेवबो बांद्राय हाथ'वाखै नालाय ओंखायनो दाहाय बुरजाबो हानो हागौ ना ओंखायनो दानो खानानै लानोसै आरो मैथाखौ मेरला मैथा दङ खिन्थु मानसिसो गैया जानो थाखाय एसेयानो थैयो साब्रैल' नालाय नै अखायानो हाफिनलायबायसो खानो मोननाय नंला दायो खाफिनसै अखाया गाबा नै बेसेल' खानो हाथारबाय आङो दायो खाफिनसै गोखाखौबो खानोसै एसे गैया अखाया दिगदारसो हाबाबो मोजां आबादारिफोरनि थाखाय हायाबाबो आबादारिफोरनि थाखायनो गाज्रि ओमफ्राय गरमनिफ्राय एसे बारग'दों बे साननैसो अखा हाबाय थानायनि थाखाय थ' दाहाय अखा गायोब्ला फिन खाफिनसै आङो बाउन्डारि सिङाव थानाया नै बे हा खानि आंबो जेबो नङा सिबाबो नैबे हाइजें बेयो माइसुन्द्रि बाथोन देनानै जानो बिराद मोजां खांख्राइजोंबो नाजोंबो गोथावथार आरो ओमफ्राय ओंख्रिबो संजायो आरो दाउजों पुरा ग्राइन्डाराव ग्राइन्ड खालामनानैहाय ओमफ्राय बेयो जाहैबाय काजु बादामनि बिफां बेदर लाबोखाबाबो जासिगोन काजु बादामनि बिलाइखौबो खाहैफ्लांलाय मा हरखो होनलायनाय औ गायलाबो मालाबो उनावहाय मालिकजों सोंफैजाबासो गायगोन बियो र' गायगोन फ्रेस जाथारदों ने जोगोनार बिजौ खादों नै आइया दैया फैथारबायलै आयै बैसिम आरो साननैसो हाबाय थाबा ओरैजाय फैसिगोनसो बे मैथा गोखाखौ खालायनोसै नै
मैथा बांगाल होनो दा गोखा होनो खानोसै नै बेसे खाबाय आइया उनथिंजाय दाबो जोगोनार बिजौ खागासिनो ओमफ्राय आंहा मैथा गोखाखौ खागासिनो बिदि खानानै होबासो जायफ्रा जायो नालाय नङाबा थं थं गोजौआव थांबाय थायो खानानै होआबा बिथिंजायनिखौ जोङो थालखौनो मोनफिया खानो मैयानि ब्लगखौ फोजोबनाय जायाखैमोन नालाय मैया खामानि मावखांनायनि उनाव जोंहाबो मेंबाय मेंनानैहाय बिदिनो सङै खावै थाबनो जानानै थांबाय मैयाबो हाजबेन्डआनो संदोंमोन बोरमा बेदर संदोंमोन ओमफ्राय जाबाय जाखांनानै उन्दुनानै थाबाय ओमफ्राय ब्लगखौनो फोजोबनो सम मोनाखिसै आङो स' ब्लगखौ आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनै ब्लग मा एसे जागोनदां थ' ब्लगखौ आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला बेखिनियावनो फोजोबनोसै ब्लगखौ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय